खुलुमबाय नोंथांमोनखौ भॉइस ऑफ बोडोलैंड चैनलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि मोनथिनो गोनां खौरांफोरा जाबाय आसाम विधानसभा बिसायख'थिया गोबां दुंहाव दुंसि नांलाय खमलायजोंब्लाबो मोजाङै मोजां जोबनानै थांबाय, जायनि फिथाइखौ फैगौ 4 मे खालि फोसावनाय जागोन। नाथाय आसामाव बिसायख'थि जोबनायनि उनावबो गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जिरायनानै थानाय नुनो मोनाखै। आसामनि उनाव वेस्ट बेंगलाव बिसायख'थि जानो थांगासिनो दं, जायनि थाखाय गिबि मन्त्रि बिथाङा वेस्ट बेंगलाव थांनानै थाद'नाय गैयै बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लाहैगासिनो आरो सोरखाराव थानाय टीएमसी हान्जाखौ गोख्रों रावजों गाग्लोबनायखौ नुनो मोनगासिनो। गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा वेस्ट बेंगलाव गोख्रों हिन्दु मुस्लिमनि राजखान्थि खालामहैनायखौ नुनो मोनगासिनो। वेस्ट बेंगलखौ टीएमसीआ बांलादेश खालामनो नागिरदों, जायनि थाखाय वेस्ट बेंगलनि गिबि मन्त्रि ममता बेनार्जी बिथाङा बांलादेश बर्डाराव फेन्सिं लगायनो थिनाखै। आसाम आरो त्रिपुरानि बांलादेश बर्डाराव फेन्सिं लगायजोब्बाय, नाथाय ममता बेनार्जीआ वेस्ट बेंगलनि बांलादेश बर्डाराव फेन्सिं लगायनो थिना, जायनि थाखाय गोबां बांलादेशीफोरा वेस्ट बेंगलाव फैगासिनो आरो टीएमसीखौ भट होगासिनो होनना आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो। बांलादेशीफोरनि भट मोननो थाखायनो वेस्ट बेंगलनि गिबि मन्त्रि ममता बेनार्जी बिथाङा बांलादेशीफोरखौ होखारा आरो बर्डाराव फेन्सिं लगायनो होआ होनना गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो। आरो जुदि बे खेबाव वेस्ट बेंगलाव बीजेपीनि सोरखार फैयाब्ला वेस्ट बेंगला सानसे समाव बांलादेश जागोन होनना आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा वेस्ट बेंगलनि बीजेपी दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लानानै बेफोर माखासे बाथ्राफोरखौ बुङो। नोंथाङा जुदि दासान्दि गुवाहाटी नोगोराव थांनो सानदोंब्ला 100 बार सानग्रोनाया मोजां, मानोना दासान्दि गुवाहाटी नोगोरा दैबानाजों गोदोनानै दं। बोथोरनि एसे अखा हाजेननायावनो गुवाहाटी सोहोरा लोमजोबनानै दैबानाजों भुगिनांगौ जानानै दं, जायनि थाखाय हान्था मेलायाव गोबां जेंना नुजाथिदों। दासिम दैबानायाव गबनानै 4 सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। मैया बिसोरनि गोथै देहाखौ दैयाव गोजावनानै थानाय थासारियाव मोननाय जायो। गुवाहाटीयाव बेबादि एसे अखा हानायावनो दैबाना जानायनि जाहोना गुवाहाटी नोगोरा हाजो हालानि गेजेराव जानायलाय अखा हायोब्ला हाजोनि दैफोरा गुवाहाटी सोहोरनि हायेन ओनसोलाव जमा जाफैयो, जायनि थाखाय एसे अखा हायोब्लानो बेबादि थासारिखौ नुनो मोनो। नाथाय बे दैबानाखौ फोसाबनो थाखाय बानायनानै दोननाय ड्रेन सिस्टेमाव गोबां गुवाहाटीनि सुबुंफोरा मैला जाबोर जोथोरफोरखौ गारनानै ड्रेन केनेलखौ मैला जाबोर जोथोरजों बुंफबनानै दोनदों, जायनि जाहोनाव ड्रेन केनेलजों दै थांनो हायैयाव बे दैबानाया खम जानायखौ नुनो मोनाखै। बेनि सायावनो बेरेखा दोलो रायजोर दलनि आफादगिरि अखिल गगৈ बिथाङा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ वेस्ट बेंगलाव बिसायख'थि फोसावहैनायखौ गारनानै फैनांगौ आरो गुवाहाटीनि दैबानानि सायाव खामानि मावफैनांगौ होनना बिथाङा बुङो। गुवाहाटीनि रायजो राजाफोरखौ दैबानायाव गारनानै हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा वेस्ट बेंगलाव बिसायख'थि फोसावनायावसो मुखुब जानानै दं। गुवाहाटीनि रायजो राजानि फारसे बीजेपी दोलोआ जेबो साना होनना अखिल गगৈ बिथाङा बुङो। गुवाहाटीनि रायजोफोरखौ बीजेपी दोलोआ नोरखाव खोख्लैदों। बीजेपी दोलोआ आसामखौ दैबाना गैया खालामगोन होनना बुंदोंमोन। 10 बोसोर सोरखार सालायनानै बारलांबाय, नाथाय खेबसे अखा हानायावनो गुवाहाटीयाव दैबाना सोमजिदों आरो गुवाहाटी एयारपर्टनि लांगोनायावबो दै लोमदों। बेबादि जाथाया गासै बुहुमावनो जेरावबो जाफेराखै, आसामावल' बेबादि जादों। बेयो जोबोद लाजिनांथाव होनना रायजोर दलनि आफादगिरि अखिल गगৈ बिथाङा फोरमायो। थांनाय 17 एप्रिल खालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखातायाव जालांनाय जाथायनि सायाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा चिरां जिल्लानि डिसि अफिसाव आयेन बेरेखा हाग्रा ओनसोलखौ सिफायनानै आवग्रिना थानाय आदिबासि सान्थालि हारिनि सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनांगौ होनना डिसि अफिसाव मेम'रेन्डाम होनाय जायो। रुनिखातायाव हाथियार लुथिनाय, गारि सावना होनाय आरो फरेस्टनि मावथिफोरखौ गाग्लोबनायनि सायाव नाक्सालि मावबादिफोरनि आखाइ दं आरो बिसोर हाग्रा ओनसोलाव दखल खालामना थानाय जायगाफोराव गोबां नाक्सालबादि फोरबो फैनानै हाबफैनानै दं होनना दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बुङो। बेनिखायनो हाग्रा फोजोबस्रांग्राफोरखौ गासैखौबो
होखार हरजोबनांगौ इभिक्सन खालामनांगौ होनना बिथाङा बुङो। थांनाय 3 दाननि सिगां कक्राझार सालाकाटि रेलवे ट्रेकआव बमा बेरफ्रुहोनाय मोनसे जाथाय जादोंमोन। बेखौबो मावबादिफोरानो बमाखौ होदोंमोन आरो सासे मावबादिया गावथार जादोंमोन आरो बाखि मावबादिफोरा खारखोमा लांदोंमोन। बेखौ पुलिसानो फोरमायना होखादों। बिसोर खारखोमा लांनाय मावबादिफोरानो बिटिसिनि हाग्रा ओनसोलाव थाखोमाना दं। बे मावबादि नाक्सालबादि थाखोमाना थानायफोरानो बिसोरखौ बेबादि दुंहाव खालामनो थुलुंगा होयो। बर'फोराबो बिसोरनि जायगायाव थांनो हायै थासारि जानानै फैदों। बेयावनो नाक्सालबादि मावबादिफोरा दं होनना फोरमान जायो होनना बिथां दावराव देख्रेब नार्जारिया बुङो। लोगोसे नाक्सालबादि मावबादिफोरा दं बे बाथ्राखौ आं बुंनाय बाथ्रा नङा, बेखौ पुलिसफोरानो बुंदों आरो गोबां झारखन्डफोरनिफ्राय फैनाय हिन्दी रायज्लायग्राफोर फैनानै दं। बिसोर हारसा आरो जोंनि भाषाखौनो रायलायनो रोङा। बेनिखायनो बिसोरखौ होखारनांगौ, एरेस्ट खालामजोबनांगौ आरो इभिक्सन खालामनांगौ होनना दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बुङो। लोगोसे हाग्रा बिफाना बिटिसिनि आखायावनो दं। बेनिखायनो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा इभिक्सननि थाखाय गोख्रों आरो गोरा जानो नांगौ। डिसिनियाव फर्स बिनो नांगौ आरो इभिक्सन खालामनांगौ होनना दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बिटिसि सोरखारनिसिम दाबि खालामो। बेनिखायनो बयबो बर'नि आफादफोरा खौसे जानो नांगौ। बेयो मोनसे साधारन जाथाय नङा, बेयो मोनसे जोबोर गिदिर मोनसे थ्रेट होनना बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा गोख्रों रावजों फोरमायो। गुबुन फारसे बेनि सायावनो दावराव देख्रेब नार्जारि बिथांनि बेबादि गोख्रों बाथ्रा बुंनायफोरखौ लानानै आदिबासि सान्थालि हारिनि माखासे दैदेनगिरिफोरा दावराव देख्रेब नार्जारि बिथांखौ गोख्रों सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बबे बर'नि आफादाव दं जों मोनथिया होनना कक्राझार जिल्ला आसा कमिटिनि लेङाइ आफादगिरि आक्सटिन बास्केया बुङो। आदिबासि सान्थालिनि अनगा गोबां गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोराबो हाग्रा सिफायना थागासिनो दं। बिसोरखौ मानो होखाराखै, आदिबासि सान्थालिफोरखौल' मानो होखारदों होनना बिथाङा सोंथि खालामो आरो लोगोसे फरेस्ट बिफाननि सोद्रोमाफोरा मानो आदिबासि सान्थालि आइजोफोरखौ गाज्रि आखु दिन्थिनो नांगौ आरो आखाय होनो नांगौ होनना कक्राझार आसानि लेङाइ आफादगिरि बिथाङा सोंथि खालामो आरो लोगोसे गोबां सान्थालि आदिबासि सुबुंफोरा दावराव देख्रेब नार्जारि बिथांखौ धमकी होनाय आरो गोबां गाज्रि समाजारि बिजोङाव बुंनायखौ नुनो मोनगासिनो। दाख्लि बावै मेट्रिक पास जानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय बिटिसि सोरखारनिफ्राय मोनसे गोजोनथाव खौरां। जायफोर फरायसुलिफोरा बिटिसि ओनसोलनि थागिबि आरो एमआइएल आयदायाव गासै बर' एमआइएल, आसामिस एमआइएल, बांला एमआइएल आरो हिन्दी एमआइएल आयदायाव 100नि मादाव 100 नाम्बार लानानै पास खालामदों, बिथांमोननो बिटिसि सोरखारा 3 लाख रांनि अनसुंथाइ दान बान्था होनो थाखाय बिटिसि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा रबिराम नार्जारि बिथाङा फोसावनानै होदों आरो लोगोसे टप 10आव फैनाय फरायसाफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइ दान बान्था होनाय जागोन होनना बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा रबिराम नार्जारि बिथाङा फोसावना होयो। जोबनायाव गोबां नायगिरि बिथांमोना आं भिडिअ बानायनायाव बबे माइकखौ बाहायो बेनि बागै गोबां सोंहरबाय थायो। बेनिखायनो आं बाहायनाय माइकखौ नोंथांमोननो खोन्थाना होनो सानदों। आं बया M1 माइकखौ भइस रेकर्ड खालामनायाव बाहायो। बेयो जोबोद मोजां माइक जों इउटुबारफोरनि थाखाय भइस रेकर्ड खालामनायाव जोबोद मोजां। दामाबो 1000नि गाहायावनो फैयो। बेनिखायनो सोरबाफोर नोंथांमोनाबो इउटुबाव भिडिअ बानायनो सानदोंब्ला बे बया M1 माइकखौ नोंथांमोना बायना लानो हागोन। नोंथांमोना नोंथांनि मबाइलाव बे बया M1 माइकखौ कानेक्ट खालामनानै भइस रेकर्डिं खालामनो हागोन। बे बया M1 माइकनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनगोन। नोंथांमोना डिसक्रिप्शननि लिंकआव थुनानै फ्लिपकार्टनि गेजेरजों बे बया M1 माइकखौ बायनानै लानो हागोन।